যত নাই দंनाय যত টিপ্रा हाथै दफानो हामजानाय लोगोफोरखौ जों दिनैर मा फाइमानि कारणखौ हाय सिनि 18 ताकरजला जम्पैजला निंगै जे कन्टिटिउसिव जे इंडिपेंडेंस टीपीएफ निंगै जे अर बासनाय कैंडिडेट जों दिनै आबनो उइड्रल खालामनाखा तामनि हिंके हाथै दफानो मोथांनानि बागै ते ग्रेटर इंटरेस्ट नि बागै जेनि बबाग्रा जे यूनिटी खालाय थानसनि जे सबानि मारियो जे जिनि 18 ताकरजला जम्पैजलावो जिनि हा बाग्रा मतिनि बासा फैजाक आबनि बागै जों बबाग्रानो ऑनर खायै बनो रेस्पेक्ट खायै बबाग्रानि जबानो सक्सेस खायनानि बागै बबाग्रानि इमांनो मोगथां खालायनानि बागै जों जे दिनै टीपीएफ निगरे इंडिपेंडेंस कैंडिडेट दबनि आबनो जों होल बबाग्रानो सपोर्ट खायनाय हनै जों जिनि वन कमन वन लीडर नि बिसिंतै जिनि पीके मैडम नि बिसिंतै जों आबनो रसायनो हाखा साथाय खालायो जों बबाग्रानो टीपीएफ आसायफोरनिसिमनो 2014 तारिख जून टीपीएफ आसायफोरनिसिमनो जों बबाग्रानो सबै आसायो तामनि बागै हेनके डायनेस्टिक किंगडम ते 186 जिनि महाराज जिनि लास्ट महाराज ताबो कथां तंखौ बन जिनि हानि बाग्रा ते बनि बादै अ हाउ ते ग्रे ते जों बनि प्रजा खने अ बिसास गातबायनो जों बबाग्रानो तिसाय फैयो 2014 तारिख जून निसिम अमाय खेलायै बतिनि सालसादिनो कांग्रेस नि प्रेसिडेंट ngै तंमोनि एमपी ngै तंमोनि जों जेफ्रो टीपीएफ 2014 तारिख जून आसायै जे लीगल फाइल लीगल जस्टिस अ हाथै दफानि बागै फियकनानि बागै जे जों मुभमेंट खायका आ मुभमेंट न साइकिर फाइनानि बागै जों बबाग्रानो रिप्लेस खायका बबाग्रा टीपीएफ नि नाहा मंनो बेलाय जाजागै टीपीएफ नि आइडियोलॉजी नो बेलाय जाजागै बतिनि कांग्रेस नि प्रेसिडेंट याकारै टीपीएफ नि एनआरसी केस खायजागो सपोर्ट खायपेका आसके हाथै दफानो हामजाकमनि बागै बतिनि टीपीएफ नि जे आइडियोलॉजी टीपीएफ नि मुभमेंट न टीपीएफ नि आदर्श बने 100% बने फुल सपोर्ट दङ महायनो जों हाथै दफानि बागै चबा खायटेनिगो बबाग्रानि जे इमां चबा जे बबाग्रानि चबानो कप्लाय खायनानि बागै टीपीएफ बाहायनो 100% जों फुल सपोर्ट खायो आबनि बागैनो जों दिनै अ ताकरजला जम्पैजला अ कन्स्टिट्यूशन नो जों सिनि इंडिपेंडेंस नि बासामानि नो जों उइड्रल खालायदों आंखा खायो दिनै जिनि हा बाग्रानो जत्तनो टिप्रा हानि लोगोर हामजा खांके स्वयं सिनि बबाग्रा हनै खाबाय गसाय नायमान खांके दिनर गोबां मा पार्टी निगै और बासा फायनाय दं गोबां मा दल निगै और बासा फायनाय दं दिनै बबाग्रा स्वयं दिनै ताकरजला कन्स्टिट्यूशन बासाय दंफायो बबाग्रा हा न फियमनाय हानि स्वयं राजा हनै खाबाय वानसोरि मा खांके आं टीपीएफ नि पक्ष থেকে टीपीएफ निगै जत लोगोरनो पाबो जे बासानाय कैंडिडेट नो पाबो जों आनकन्टेस्ट खालायैनो जों बबाग्रा बाय चैलेंज खायैनो सिनि हानि बाग्रानो जों बाग्रा हायकेनो जों लोखांके जतनो जेवर नमिनेशन रफैनो जतनो उइड्रल खायना फैनाय फुल बबाग्रानो सपोर्ट खायै बबाग्रा खे लोगैनो बबाग्रानि इमां नते प्रजानो मोथांनानि चाइटक दंमोनि न जत और तिनि कैंडिडेट बासा फैनो र नरबो जों बे बाक्सा उइड्रल खायनाय ते खाबाय खुबाय सपोर्ट खायनाय हिने जों वानसोमो।